हेलो एवरीवन खुलुमबाय बयखौबो आंनि गोदान भिडिअ फिन खनसेबाव नोंथांमोनखौ बरायनाय बावहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो इसोरनि अननायाव मोजां दङ, जोंहाबो मोजां दं आरोना लोगोफोर। ओमफ्राय जोंहा दिनै ओंखाम गोरलै होनाय दा आरोना लोगोफोर। ओंखाम गोरलैनि आङो दुगैखां लोबखां लाबाय आरोना देलायनानै फुंनि खामानि जोबस्रांजोब्बाय, न' सुनाय जागा सिबनाय। ओमफ्राय दा नै बाजारावबो खरस लानानै फैखांबाय आङो, दिनै रबिबार नालाय दिनै जोंहा ओंखाम गोरलै आरो। ओमफ्राय बेखौनो आङो एसे नोंथांमोनजों शेयार खालामलांसै लोगोफोर। जोंहा दिनै माबोरै ओंखाम गोरलै होयो नायलांबाय थादो अब्ला आंनि भिडिअखौ लोगोफोर। ओमफ्राय नै ओंखाम गोरलै जाग्राफ्रा नैहा है आयु मा नांखो खाफालाव मा नांखो नै खानजंनि नांखो ना माखो? होद दे दुगैना होलाय, खानजंनि नांबाय खोमा। बियो बिबोनां हौवानि, बियो बिबोनां हिन्जावनि आरो बिनानावनि सासे दंफैयो आरोना, फिसाला मैयानो फैदों ओंखाम गोरलै जानो। ओमफ्राय नै जोंना लोगोफोर दाउखौ खोबनानैसो दोनबाय आरोना। दाउ गिदिरफ्रा माबाबाय थायो, होसोबाय थायो। नैबे मासे र' थाथ' दाउ गिदिरा माबानायखाय सौबाय थानायखाय खोबदों आरोना लोगोफोर। नै फुजानि दाउआ जोंना नुला दानो बेयाव दाउला मासे जो मासे दङ, ओमफ्राय बैयाव मासे आरोना माथाम नांगौ नालाय, दाउ माथाम फारौ जरासे। फारौआ नै आरोना फारौ जरासे। बाथौ हेबग्राफ्राबो नै बियो बिनानावनि ओंखाम गोरलै जाग्राया मैयानो फैदोंना। बाथौ हेबग्राफ्रा आइया माबा थांदोंमोन आरोना, गामिनिफ्राय लानानै फैबाय हेबनानै, न'नि बारिनिफ्राय औवाखौ दाननानै हेबनानै लानानै फैबाय आरोना। ओमफ्राय नैयाव हेबफैबाय। हेबनानै लाबोखाजोब्बाय नै इयाव आरामनो। बानायगासिनो थिजेन मोना होखांबाय ओंखाम गोरलै। ओमफ्राय बै सासेखौ मा जागोनथाय जोंहा सोमोन्दोआ? बिहाव माबा मिथिंगामोननि माबा जायो होनदों नामा? अ बिहावसो जागोन होनबालाय। मा गामि होनदोंमोनलाय इसिनिखौ? आस्राबारि। नैहा जोंनि गामिनि बादोलपारानि, बेहा सासेया आस्राबारिनि आरोना। गोजामखौ बोस्रांबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय गोदान बानायनो नागिरबाय, हेब्बाय दा गोदान बानायनो नागिरबाय। जाहांबायानो लोगोफोर नै जोंना बाथौ हेबनाया, सेलेमाला हेबगासिनो। बिसोरबो रोंनाय नङा, बानायफेराखैना। दे ना माथो जोंनाव फैग्रो। बैसिनाव मोना होदो। जाबाय जोंनिया जाबाय। नै हेबखांबाय। लोगोफोर नै बाथौआ हेबखांबाय आरोना जोंहा। ओमफ्राय लिरनो लाबाय आङो हा, ओमफ्राय नै दै लिरना लानोसै आरोना। ओमफ्राय हेबग्राफोरा ओंखाम जागासिनो, बाथौ हेबग्राफोरनो ओंखाम जाहोग्रोबाय आरोना। ओमफ्राय जोंहा जानागुरुआ सफैयाखै दाबो, माने बेलेग न'आव होगासिनो। बिसिनाव हाबासो जोंनाव फैगोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय जोंनाव होखांनानैसो आरो बेलेग न'खर दंबावनो। जानागुरुआ माने
सानसेयाव न'खरसेल' जाया नालाय जोंनाव सफैथ'वाखै आरोना लोगोफोर दाबो आङो लिरस्रांजोबनानै दोननोसै हेबखांबाय ओमफ्राय बाथौ हेबग्राफ्रा थांग्रोसिगोन आरोना ओंखाम जानानै ओंखाम जागासिनो माने इसिनि थाखाय बिनानावा संखाबाय आरो ओंखाम ओंख्रि थांनो ओंखारबाय नै आलासिफ्रा बाथौ हेबग्राफ्रा जाखांबाय आरोना ओमफ्राय थांसिगोन बिसोरो जोंहा जानांगौरासो दाबो सफैयाखै फन हरफिनदोलाय जादोंना जायाखै ओइ नोङो उन्दुनो ओंखारना मेगन माबाबाय थाबाय उन्दुफैदो फैदो आबैजों दुफैदो आरो थांबावबायसो उन्दुफैदो गेलेगासिनो थांसिगोन नै फिरफिलिजों लाबोदोंमोन नालाय बिसोरो थांसिगोन नै हेबखांबाय इउटुब दे होमबा एसे थांसै बिहावसो जायो थांदो दे नाङालै आगै नाङा दे जानागुरुआसो माला सफैबावो जोंहा थाब सफैबा मोजां जागौमोन मबाइला जानजियाव नै जानजियाव मबाइलखौ होनदां हा नों लायाखै सार्ज होदोंमोन र' दा बुङाबा बावबायमोनानो मबाइलखौ रायखाङाबा बावबायमोनानो नै बिबोनाङा सार्ज होदोंमोन अहा दादिनि मबाइला टाइमा 2टा 3टायानो जाथारनोसै नै ना थांदो होमबा लोगोफोर नै जोंना बाथौआ रेडि लिरखांबाय आरोना गासैबो लिरस्रांजोबनानै लाबाय ओमफ्राय जानागुरुआबो सफैबाय आरोना जोंहा नै गय खान्दि खावगासिनो गय गोरलै गोदान होसिगोन ओंखाम गोरलैनि गयाबो गोरलै गोदान बाथिफोरखौबो गोदान होस्रांजोबसिगोन आरोना ओमफ्राय नै बाथौआबो गोदान हेब्बाय होनानै लानोसै लोगोफोर जोंमा खबर लागायनोसै आङो माने फोथारखांनानै दै सान्थि सारस्रांखांजोब्बाय आरोना आङो ओमफ्राय फहर होनोसै ओमफ्राय माबा खुनखौ माला थुगोन बेवहाय थुनानैसो फोजोंनांगोन ना फहर होमबा थुग्रोनोसै आङो खुन लागायनोसै ओमफ्राय नै जोंना जानागुरुआ बेवाय माबानिनो गामि खाथिनि दिनै होआखै थियाखै दोनाखै होनाखै दाहाय गोसो खालामनो मोननाय नङा दे आफा मानाव लादो होनांगौ दं होना दिनै माइ होनदों बोरै बाहेरायाव सेंग्रा सेंग्रा माइनि माइनाव लोखिखौ दिनै आलो दिखांनानै दोनबाय दे आफा होनो दिनै बाहाय दानिया होनदों दे बालागासे होनाय दिनै बाहायनो बुजाय थांनो थांना दिनै आगान दान बोथोरा दिनै साइ सालामि हार सालामि दानबो दं होनाय दिनै जाहा बिनु खुसिया होनो फिसा गोदान फिसा दिनै आरो होनाय दिनै फिसा हौवा दिनै होनदों रोजाब गथि गेरेमसा गथिनि सायाव बोदाय फिसा आजोनगिरि बिमान होदों गथिनि सायाव बोदाय खालामनानै होदे आंबो दिनै गाबखौ लांसै जिखौ गाबखौ बिखौ रायथिनाय माबाफोर गोरोन्थि माहाथिमा खालामदों आयै बिमा होनदों आफा होननानै बुंदों दे आगान दान बोथोर गोदानै दिनै साइ सालामि हार सालामिखौबो होलांनोसै दिनै आगान दाननि 22 तारिख आरो दिनै रबिबार फरायखांगासिनो मोनाबिलि समाव आफाद खोनासं आफा बाथौ बोराइ बाथौ बोरै आफालाय होनदों सिजौ बोराइ जाय सासे बोराइ जाय सासे बोराइ थोरैसि बोरै आफाखौन बोरै जानानै आफा नोंसोरनो होनदों नोंसोरनो मुलुगाव खांदों बे नों आफा नायदों बेंदों होनदों हरनै दिन हेजेरलायबो होनदों साननै हरनि नायनांगोन होनदों हरनै रबि गति बिनो गति हैनो हरन्दराव होनदों खैफोद आफोदै गुदुं बार गुदुं अर गुदुं सोसन सब्द खालामनो मोननाय नङा थाखा फैसा माइ दैथि टिबा दिरुं हरो होननांगोन गरसेखौनो गरनै गरथाम गरब्रै गरबा खालामनानै होलांनांगोन आफा हरनै दिन गैयाब्लाबो सना रुफा मा सानखे राफानानै हाजार थाखा दला बान्था बैनानै होदों
बर' गहै जोंहा दिहिर बे दति बिनो गति हा होननाय बिनो गति हा गावनो गसंदों माहाय मोननाय दसे खालामनो मोननाय नङा होनदों फाथिंलायबो नायनांगोन लिरनांगोन हनै दिनै आदा आखाइनि फिसा हौवा होनदों हनै रोजोब गति गेरेमसा गतिमोननि सायावबो नाय दसे खालामनो मोननाय नङा गेरेमसा गति रोजोब गतिमोनहाबो फरायनो थांगोन लिरनो थांगोन आनजाद बिसार उथ्रिलांनो हानाय राहाखौबो मोनहांगोनलै आफा हनै दिनैजोंनो गिरि बिमानि सायावबो दाय दसे खालामनो मोननाय नङा लिरदो गतिखौबोनो आफालायबो बोर आथाफोरखौबो मोननांगोन आफा जेब्लायबो नायनांगोन बेंनांगोन होनदों हनै दिन हिर' दिन गति हाबो दाब दाब जायगायाव थाहैदों आफा नायदो बेंदों होनदों हरनि साननि जेराव बिथाङा आयु फिसा होननानै बिखा गेजेराव बजबनांगोन आफालाय होनदो हनै दिनै होदों रग' रग' रेबें रेबें होदों आगोन दान बोथोर गोदाननि सायसालामि हासालामिखौ होदों आफा हनै जेनहा गेजेरावनो गेलिङा गलुङा जिरायदों आफा बाथौ होनदों बान्दोबा सिजौ दालाय सिरिबा थाइगिर बिखंखंबा बर' बोरायनि सिफुङाबो गुदुंबा बर' बोरायनि आसार नेमखान्थियाबो मोनबा होनदों नाथाय हनै मोनसिंसिं बोरायनि रावा बुंबा दिनै आफाबो बोर आथार'फोरखौबो मोननांगोन आफा होनदों सान्थि सान्थि सना सान्थि रुपा सान्थि आथार' सान्थिखौबो मोननांगोन आफा हनै दिनै बाहायनाय होनदों रुबिन गति बिनो गति आरोंदों आफालै होनदों हनै दिनै अमा गोमादों होनदों आफा दिनै बेखौबो संनानै संना दैहोलांदों आफा होनदों हनै दिनै खेंखानानै होलांदों हनै दिनै लोदो गतिहा होनदों गाख'दों बिख'दों गाखुवाखै बिखौवाखै होननानै दाय दसे खालामनो आफालाय होनदों जेब्लायबो आथार'फोरखौबो होदों आफा हनै दिनै गबानि फिसा दौबायाव मोननांगोन खस'नि फिसा खस'आव मोननांगोन बिखुंनि फिसा बिखुङाव मोननांगोन खेथि बाथि खालामगोन रग' रग' रंबां रंबां मोननांगोन रुपा हेथा बारना सना बिदां बायदि थायनानै रग' रग' होनांगोन दिनै आफा हनै होदों थि होनदों आगोन दान बोथोर गोदाननि दिनहै माइ गोरलै माइसालि गोरलैनि दिनहै होनदों दिनै गोरलैनि जानानैखौबो होदों बाहा आलारि साथि साथि होननानै सनानि आलियाव सनानि साथि गंबा बहायै होना फनो बहनहै दिनहै होदों माइसालि माइरं गोरलैखौ एसे दोननो गसार मुथा मुथा गय गोरलै गयग्रा माथै जरा होनानै नोङा फानोबो होनोसै होनदों हनै गय खान्दि खान्दि फाथै जिखा बिखा हनै दाव हनै दाव रांखौना खालि बोर लिरसलै दे हादे दे आफादिनि साननि हरनाय देवनि सारा खालामनो हरा फैनाय बायदि आफादिनि हरनाय दिनै खैफोद आफाद दै गुदुं बार गुदुं अर गुदुं फोसा सबर खालामनो मोननाय नङा दे आफा मोननाय लादों हनै दिनै मा खालामनो बिनो गथिया गावनो दिनै गसंनांबाय दिनै होनदों जोंहा रमि गथिया दिनै गुबुनाव दिनै साख्रि खामानि मावहैदों दिनै माहायबो होनदों खैफोद आबाद खालामनो मोननाय दिनै आदानि फिसा हौवा सानैखौ लानानै आरो जोनोम गैयै बिमाखौ लानानै ग्रें ग्रें रायजो जालांनो हानाय हनै दैसिं नोगोर एक नं खेरखागौ गामियावनो आलो आलो रायजो जालांनो हानाय राहाखौ होदोंलै आफा दिनै सैथोनि गिरि जानासो दे लोगोफोर होखांबाय आरोना नै सयथायावसो होखांबाय मोनासिनि होनानै जानागुरुआ थांबाय आरोना होखांजोब्बाय ओमफ्राय नै जानायनि रेडि खालामगासिनो दा जानागुरुआ ओंखाम जालाङासै आरोना बेलेगाव दंबावोखाय ओमफ्राय नै दाउ फ्राय एवदों बियो दाउ फाजा आरोना बियो ओमफ्राय नैयाव दहाय बाथौ हेबग्राफोरनो एवनायाबो दंबावो दाउ लकेलजों आलु ओमफ्राय बेयो अमा फाजामोन ओमफ्राय नैबे दा दाउ लाबोदेरबावदों आरोना जानो ओमफ्राय बिमादैया संगासिनो ओमफ्राय नै ओरैजाय अराव खोमसिसो दै फुदुंदों ओमफ्राय फुजानि दाउ फोसाबनो आरोना फुजायाव होनाय दाउखौ फोसाबाखै दाउ फारौ बिबोनां दंफैयो बिबोनां सुमित्रा बिमादैया संगासिनो ओरै लोगोफोर फुजायाथ' जोबखांबाय आरोना ओमफ्राय दा आङो जानाय लोंनाय माबा रेडि खालामगासिनो रावबो गैया आरोना बांद्राय जानागुरुआबो ओंखाम जालाङासै ओमफ्राय दहाय बाथौ हेबग्राफ्रा जालांबाय जानागुरुआ बेलेगाव दंबावोखाय जायासै आरोना बेलेगाव न'खरसे दंबायो फुजा होनो जोंनिफ्राय थांनानै दा बिसिनाव थांबाय आरोना ओमफ्राय नै जोंहा दा न'खरनिल' आरोना बिमानै मोनहा न'खरैनो ओमफ्राय जोंहा आरो नै गथ'फोर बिबोनांहाबो बिबोनां हौवायाबो गैया आरोना बिमा बिफाया ओमफ्राय फिसाजोआल' दंफैयो होमबा लोगोफोर आङो दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन अब्ला लोगोफोर बाय